दोनथ'नो बुंबाय। दिनैयो जोङो दख'ना गाननानै जि देलायनानै देवालिनि थाखाय रेडि जागासिनो। ओमफ्राय फालिखौ बिथिं लानो ना बिथिं लानो कनफिउस जानानै बिदिनो लाबाय आरो मालायाबो जि गिदिर गानथारदो। ओमफ्राय खानायखौबो आं बिराद आगारनानै लानबाय, बेखायनो आं खाथबनानैसो लाबाय गोजौथिं। ओमफ्राय नै देलायनाया। हे गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। स' हेपि दिपावलि गाइस, लाभ इउ। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ जोङो दिवालियाव मा मा बम मा होनोमोनलाय बेरहोयो, बेखौ नायदो नोंथांमोना। स' let's get started. ओमफ्राय जोंनि कन्डिसना दायो, लाइटिंनि कन्डिसना नाय, मबाइल फ्लास लाइटजों। ओमफ्राय नै दा आगैजों आंजों थांसै बमा बायनो। ओमफ्राय बमा गावनोसै नामा? मा मा बमा गावगोन? एटम, एटम। नै दायो जोङो ओमफ्राय बम बायनो थांगासिनो, बिराद बुरजा फैसा लानानै। बिराद बुरजा लाबोखागोन जों बमखौ। दाहाय नुगोन जों बेसेबां बुरजा लाबोयो। दखानावनो खिजानि गैया, बेसेबांखिनि नागिरबावनासो लाबोनांगोन। ओमफ्राय नै डेक'रेसनफोरा जि मोजाङै खालामदों बा, बरियाखा मोनायाव नायनो। ओमफ्राय बायहैनोसै बिदिब्ला। जोंनिया ओरैबायदि बुरजामोन बमा, ओमफ्राय जोङो थिखांनानैनो सुटखौनो खालामनो हायासै। ओमफ्राय नै जोंना बमा ओरैबायदि बुरजा नङा होमबा? बुरजाथ' बेखिनियानो जाबाय दा, आरो बेसेथो नांबावगौ? बेखिनियानो थोयो दे। आरो मालाय गावनायखौबो नायनांगोन ना, गावनो गावबाय थाबालाय बहा जानो। थुदो थुदो, थांसै गावहैनोसै। ओमफ्राय आङो दुखुजोंसो बेबायदि होनदोंमोन। एक्सुवेलि जोंनाव फैसा गैया, बेखायनो बायासै बारा। ओमफ्राय जा दङ बेजोंनो सेलेब्रेट खालामसै ना। फैसाजोंलाय मा? नों बम जेसेबां बुरजा गावबाबो नोंनि गोसोआव जुदि हेपिनेस गैया, नों जेब्लाबो हेपि जानो हाया। स' गावनि गोसोआव अलवेज जा दङ बेजोंनो हेपि थानांगौ, बास बेनोल'। ओमफ्राय नै न'नि थुख्लुआ बा सनाखौ गोसोखांनानै आं नैबेयावबो आरो सासे आबा थुख्लु मोनलायबाय। बिराद अन्थावथाव। आयो आबा सना जि गेलेदों थुख्लुहै ये। दे नोंखौ एबार। बेयावनो होदेरना। वाव, नुदों नुदों। ओमफ्राय बेरदेरनानै माबा मा गैला आरो। बेदेरा। गोमोरबाय मानसिया। आंनिया गोमोरबावाखै दा इदि थाब। फिसासा नामा? हा? खानस्रि? ए, माबा। ओमफ्राय बमाखौ जलायना दोननाया गैया, बेराखै, जोंबायल' थाबाय। ओमफ्राय नै बाइकनि मानसिखौसो एसे डिस्टार्ब खालामनाय जाबाय आरोना जोङो, लाखिना थाबाय थाबाय, ओमफ्राय बेरस्रायासै। जेबो नुला नै, मोदाय बायदिसो नुबाय जोंखौ। जोङो माबायाव फैदो, सायाव हो, सायाव हो लाइट्सखौ। दायो जोङो मायाव फैदो? टेरेसाव फैदो, नायनोसै गावनायफोरखौ। लाइटफोरखौ अफ खालामदो दे, लाइट जोंबाय। ओमफ्राय नै बे सेरिफोर जोङो मालाय गावनायखौनो नायथिंलाबायबाय थाबाय। ओमफ्राय उफायथ' गैला, गावनियाथ' जोबजोबखाबाय। बिराद बुरजामोन नालाय, बेखायनो बिराद गोबाव लाबाय माने जोबनायाव। जहै गाव बुरजाहै। मैया आरो दिनैनि दिनाव खालि धाय धुय धाय धुयल' साउन्डफोरा। ओमफ्राय आंथ' बिराद गिखायो आयु। आं बे चक्लेट बमाना मा होनो बेखौथ' गावनो हाखाया, खालि आं फुलजारिखौ ओमफ्राय आरो बे कलगस मा होनो थालिर बिफां बेखौल'सो गावनो हायो आरो बाखिखिनि हाया। ओमफ्राय सोरबा सोरबा बुंनो हागौ जे बे बर'नि फेस्टिभेल नङा, मानो नङा, मानो सेलेब्रेट खालामनांगौ। बाट आंनि मथे माने आंनि साननायाव माने सेलेब्रेट खालामनाया जेबो गाज्रि नङा आरोना। नोंथांमोननि गावबा गाव अपिनियन, जेनेबा गावबा गाव बिलिफ ना। स' दिनैनि भिडिअ बेसेनोसैमोन। गोजोन्थों, thank you, जै बर' हारिनि, लाभ इउ अल।